दै बुंबाय दै बुंलायबाय नै हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायथिनाय थाबाय लोगोसे बयनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय दा आंबो फुं जाहांजा माने खामानि मावस्रांखांबाय आरो गोबां खामानि दंबावो मावनांगौ ओमफ्राय दिनै गोसोआ एकदम गुलाय गुजाय आरोना लोगोफोर माने नोंथांमोननि सिगाङाव आं बुंखादोंमोन सारा थांसिगोन होननानै थ' दिनै थांनायनि सम फैबाय आरोना थांनायनि टाइम फैबाय दा सारा बास टिकेट लायनो थांदों आरोना लोगोफोर माने गुवाहाटीसिम माने बासजों थांगोन ओमफ्राय हरनि 8टायाव फ्लाइट दं आरोना लोगोफोर फ्लाइटजों थांसिगोन आरोना बिथाङा रेडि आरो थांनायनि लाहार फाहार ओमफ्राय नै दं आरोना सारनि बेग रेडि जाखाबाय ओमफ्राय बहा मा सोखो गयबो लाबाय आरोना जोङो रुनानै दोनखानाय गय थ' बेखौ कन्टेनार मोनसे लाबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय फिसाजोआ उन्दुनानै दं गथ'आ आन्दाज मोनथ'वाखै आरोना माने बिफाया दा बास टिकेट लायनो थांबाय बेखौ बियो मिथियासै नङाबा खारफागोन आरोना बियो थांफागोन सिथिं सिदा ओमफ्राय आङो संगासिनो आरोना खावगासिनो जानाय लोंनायनि थाखाय आरोना लोगोफोर दा बियो 11:30 बास गाखोगोन नैबे जोंनि खोदोमथलायाव आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने आंबो एसे फ्रेश जाबाय संखांबाय आरोना लोगोफोर संखांबाय ओमफ्राय माने संनाया संखांजोबखाबाय सारा बेदर लाबोफागोन आरोना लोगोफोर बे बेदरखौल' संनांसिगौ ओमफ्राय आङो फ्रेश खालामनानै लाबाय ओमफ्राय दिनै सारा थांगोन थ' ओंखायनो बाथौ अर होनोसै आरोना लोगोफोर आलारि बाथि लागायनोसै बेखायनो आं दुगैनानै लाखाबाय ओमफ्राय नै फिसाजोआ सिरि मोनहां मामि मा बाबाया थांसिनाय बोरो बाबायालाय हा बाबाया बोरो नायलाय बिसिनायाव बाबाया बोरो बाबाया बास टिकेट लायदों दे मा दे नोंखौ फोजास्लाबनो हायासै बाबाया बास टिकेट लायनो थांदों दिनै थांसिगोन नामा बाबाया बेखायनो दे सिखारदो दे नै सिखारदो रेडि जादो बाबाखौ दोनलांनांगौ ना ससे सिखारदो दे सिखारदो मा दे बोरो नोंना खानाया माइदि जाखो नायनि देलाय सिखारलाय देलाय फैलाय फै बिफाया मैया खानायखौ हास'नानै होबाय नै लोगोफोर माने बहुद जेथो जाग्रा जादोंमोन आरोना लावनायाव लावबायमोन नालाय दे ओरैजा जेथो जाग्रा जादोंमोन टाइम लायोमोन आरोना ओमफ्राय बिदि ससे हास'नानै होबाय आरोना लावफिनखागोन नामा एबार गरम बोथोर फैखाबाय ना गरम बोथोराव बांद्राय खानायखौ गोलाव लाया ओंखायनो हास'ना होबाय ना बाबाया बिराद मोजां समायदों मामि नोंखौ खानाय हास'नानै सिखारदो दे सिखारदो सना जिउ दे सिखारदो उन्दुबावनो दे मा सिखारदो दे बाथौ रेडि खालामसै आरोना बाथौ लिरस्रांनांगौ थ' आलारि बाथि होनांगौ बेखायनो आङो जल्दि खामानि मावना लाग्रोनोसै लोगोफोर बाथाबबाय था बिफाजों साथामबो गेलेदों नैबेहा बिदा गेदेर नैबेहा बिदा सेकेन्ड नै बे गेजेरा बिनानाव साइज नुथारबायहाय रोदोमलु ओमफ्राय लोगोफोर माने जोंना सारा दुगैखां लोबखां बाथौ खुलुमबाय आरोना लोगोफोर बाथौ अर होनानै होखांखाबाय आङो थ' सारा खुलुमबाय आरोना लोगोफोर बेयाव खुलुमनानै बे बारिनियाव खुलुमनो थांबाय दा नोंथांमोनाबो नुबाय ओमफ्राय लोगोफोर जोंना जानाय लोंनाय फारियाव फैबाय मा जानाय लोंनाय आइटेम बेखौ खिथानोसै आरोना आङो दिनै आं मा संखो नै बियो मैसो नेरसिं ओमफ्राय नैबे टमेट' नाथुर ना खर' एग्लिनाय ओमफ्राय नै ओंख्रिया माथिगादेब आलु आरोना जोंना अबेखौ जायो जादे आखाइ सुबाय आखाइ येस जादो दे मामियालाय खामफ्लायाव जिरायगोन नोङो औ दे पकेमन कार्ड जाखां लोंखां लोगोफोर नै फिसाफोरजों दसे टाइम पास गेलेफाबाय आरोना पकेमन कार्ड्स ना मा होनो मोनथिलायलाङा आंबो दा दसे सम आरोना थांनांगौ टाइमाथ' गैथारखाला दसे सम माने फिसाफोरजों गेलेबाय खिन्थु फिसाजोआ माने दहायनिफ्रायनो हमथागासिनो आरोना आखाइयाव हमथालाय फेन्दायाव हमथालाय ओरैबायदि अबस्था दा नायनोसै मा जायो नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर लाखि बिफाखौ
बिफाखौ हमथाना लाखिबाय इलिया टाइमानिया ना मामि इले बाबाया जुथा गानसिगोन नायदो नै लोगोफोर मा अबस्था बिफा फिसा माने फिसाजोआ फेन्दायाव हमनानै एकदम नागारला आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै फारसे बिफाना टाइमबो गैला जुथा गाननांसिगौ ओमफ्राय नै ग्रोब ग्राब जोङो बिमा फिसा दोनबोबाय आरोना लोगोफोर माने जोङो सफैबाय नै बियो सारनि बेग दा बिसोरो बिफा फिसा माने जिरक्स दखानाव दंहैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय सारनि बेगखौ नेगासिनो दं ओरै फारसे माने दुब दुब मोनगासिनो आरोना माने गारि फैसि फैसि मोनगासिनो दङ सोरखौ दोनबोदों मा बाबाया बहा थांनो नागिरदों बाबाया बहा थांनो नागिरदों डिउटियाव ना मा थाब फैफिनखागोन नामा सिगां गाबोमोन नामा उन्दै समाव अब्ला गाबोमोन आमाय गोनाङाव आरोना ओमफ्राय दा देरबाय बाबाया मानो थाङो बेखौ मिथिबाय लेखा फोरोंनो ने नोंखौ लेखा फोरोंनो नोंनि ड्रेस बायनो ना फुजा जानो ना बाबाया फैसा लायनो थाङो आरोना बाबानि डिउटिया गोजानावसो बा ओंखायनो दा जों बाबाखौ दोननो फैबाय ने माना ओमफ्राय नै लोगोफोर नायबावदोलाय बिफा फिसानि गेलेनायखौ आरोना लोगोफोर ओरै माने गारिया फैसि फैसि फैथारसिगोन अब्लाबो माने फिसाजोआ आंगाया आरोना गेलेनो नायदो नै गुन फैगौ गुन उइ नै नङानदां नंगौ होनदा बे ओइ नङा मा बेखौनो बिखा ख्लाब मोनलायथारदों आंहा फैयाथ' दाबो ओमफ्राय लोगोफोर दा गारिया माने सफैनांसिगौमोन थ' एसे लेट जासिगोननो बेस्रा माने गोसोआबो थांनो बाखानायजों जाबजों आरो फिसाजोआबो हगार हरनो गोसो गैयिखाजों दसे माने टाइम मोनफिनबावबाय आरोना बिफा फिसा गेलेनो थाखाय थ' गेलेगासिनो नै नोंथांमोना नायदो फारसे बिफाया थांहांहां गोसो लानानै फिसाजोजों गेलेनाय फारसे फिसाजोआ नै हगार हरनो बानाय माथो उफाय आरोना लोगोफोर नायदो नै फौजि लाइफ होनदों जायखौ उफाय गैया थ' दसे गेलेनो मोनबाय आरोना गुनगुन फैबाय मामि ओइ गुनगुन बिराद गिदिरखा बाय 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 हेपि जार्नि बाय बाय थांबाय ना बाबाया ना बिराद गिदिर गोलावखा गारिया नाहरदो गोजौ गाखोना नाहरदो नुहुरबाय थ' दाना जोंना स्करपिअ'आ नै गाखोदो थाब फैखागोन नामा फैफिनखायो ना थांसै मा स' लोगोफोर जों दा बिफाखौ दोनलांबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय बिफाया थांबाय गुनगुनजों थांबाय आरोना लोगोफोर डाइरेक्ट गुवाहाटि ओमफ्राय मामि फिसाजों आंजों फैफिनबाय नैबे लामायाव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय माने एकदम जाखांनायजों न'निफ्राय ओंखारनायजों जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय दे मा बाय बाय